लोगोफोर जोंहा दैया मा लाबोनानै फैदों सारप्राइज आंनो होफैलायबावो खोन्थाबावा एम्फौ माइ फेभारेट ओमफ्राय सासे बियादैया रिकुवेस्ट खालामहरबाय थादोंमोनहाय एम्फौजों अनलाजों जानो होननानै आरो बेखौनो गोसोखांबाय आं बेखौनो जानोसै नङाबा फाजासो जागौमोन नै जा मोजां मोजां लाथा खान्थियाव खालायलायबावनाय बरिया अनलाजों माखा जानोसैलाय मादैया ओरैनो एवनानै लाग्रोनोसै आं लोगोफोर गोदौबा अनला उरनोसै लोगोफोर गोलाव जानोसै नै अनलाया आंना गोदौबाय ओमफ्राय मोजां गोदौखाबाय अन उरनोसै नै आं अन हरबाय लोगोफोर अन हरबाय मिक्साराव होनानैसो दे अन हरबाय लोगोफोर नै लोगोफोर आंना अनलाया मोनबाय अनलाजों एम्फौजोंआ नै वाव बिराद गोथाव जाखाबाय आं साखिबाय टेस्ट खालामबाय आङो ओरैबादि गोथाव जादोंना मादैनि अनला ओंख्रिया ओमफ्राय नै ओरैहाय लाफा रुलाबाय नै गरायगांसै लाफाया लावजोबबायना उफाय गैया खानानै संलायबाय हेल' सोनाफोर मादैयानो जानायाव लोगो हमलायबाय संनाय खावनायखौथ' नुखाजोब्बाय ओमफ्राय सोर सोर जानाय भिडिअ नायनो मोजां मोनो अब्ला बयबो जोजासिम नायना होबानो जाबाय मादैनि जानायनि भिडिअखौ ओमफ्राय नै एम्फौ भाजाहाय लोगोफोर एम्फौ भाजा थोरसियाव लाजोबसै नै बेखौबो बावनो लानोसै फिसाजोनो एसे दोनसै फिफायाथ' जाखांखाबाय वाव आरो लाफा मैद्रु दंबावो मासे गोथावलै हरथिबा जोबाबो सिखार रोंनाय नंला टमेट' चाटनिजों जाग्रोनोसै एसे टमेट' खाजिजों जाग्रोबाय बरिया गोथावलै मादैनि ओंख्रिया अनला लोगोफोर अनला एम्फौ एबार बरिया बिराद गोथाव जाखादोंलै ओंखामाबो गुदुंथार ओंख्रियाबो गुदुं अनला ओंख्रियानो जा एम्फौ दं अनला एम्फौ
दासो आं बिराद गोथाव जाखादों अनला ओंख्रिया अनलाजों एम्फौजों हा बानलु सामब्राया गोसाथार माबा बेफोर एम्फौनि बानलुआ गोसा गोथाव जाथारदोंलै मादैना अनला ओंख्रिया वाव अनला एम्फौआ लाथा खान्थि जानायमोन ना बिराद मिलौवो अनला ओंख्रियाबो गोसाथारलै बानलुआ नोंनिया मा लांफैदो बांद्रायो मोनसे एसे मोनसे लाबाव हो गया ले जाओ Berat ke siapa mbak? दसनाफोर जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामदाबाव